बिदिबाय ओरैबो सेस गैला, सेस गुजोब्बाय नै बेथ' दरजा सरजा गैला। Fighter, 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 fighter. Fighter. भिडिअनि फुटेजाव नुखाबाय, जोबोद बाख्नायथाव। जोंनि बर'नि फिल्म इन्डास्ट्रिनि सोर गेदेरमाफ्रा हांख्रायदों, जाय न'खरनि फिसाजो बिमा बिफा जोबोद एक्सपार्ट, जोंनि बर' फिल्मनि जाय फिल्म दिहुनगिरि बिथांमोनखौ जुदि हांख्रायोबा माखासे जाय भिडिअ लागिरि रिपिट बानायनांगौनि प्रयजन गैया। जोबोद आखा फाखा। एसे भिडिअनि फुटेजखौ नायलां, जोबोद बाख्नायथाव। मानसिनियाव गोजोन गैला। सासे बड'लेण्ड fighter, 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 fighter. आं सासे बड'लेण्ड fighter, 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 fighter. बारहुंखा माब्ला फैयो, अखा बांखा माब्ला। मुलुगाव सुख गैला, गोजोन गैला, गोजोन गैला, सुख गैला, मुलुगाव सुख गैला, गैयाव गोजोन गैला। आय' सुखखौ जेरावबो मोननो हाला, आय' गोजोनखौ नागिरना मोननो थांला, आय' सुखखौ जेरावबो मोननो हाला, आय'। आं सासे बड'लेण्ड fighter, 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 fighter. आं सासे बड'लेण्ड fighter, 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 fighter. बारहुंखा माब्ला फैयो। ये देखो तो लता जैसा दिखता है। सही है यार, सही बोला तुमने। रुक जाओ। गैला। Everybody was kung fu fighting. Those cats were fast as lightning. In fact, it was a little bit frightening, but they did it with expert. किसी और को तू चाहे, किसी और को तू सोचे। रिल्स बानाय बानाया गैया माथो दाना, आंखौ खबरखौनो लाला। सिगांलाय माथो हरनि साननि रेस गैयै मिस कल हरोमोन। रिल्स बानाय बानाया गैया माथो दाना, आंखौ खबरखौनो लाला। आं सासे बड'लेण्ड fighter, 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 fighter. आं सासे बड'लेण्ड fighter, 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 fighter. बारहुंखा माब्ला फैयो, अखा बांखा माब्ला फैयो, बारहुंखा माब्ला फैयो, आंथ' मिथिया। अखा बांखा माब्ला फैयो, नोंबोथ' मिथिया जिउआ। आं सासे बड'लेण्ड fighter, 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 fighter. आं सासे बड'लेण्ड fighter, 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 fighter. बारहुंखा माब्ला फैयो, अखा बांखा माब्ला फैयो, बारहुंखा माब्ला फैयो, आंथ' मिथिया। अखा बांखा माब्ला फैयो, नोंबोथ' मिथिया जिउआ। आं सासे बड'लेण्ड fighter, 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 fighter. आं सासे बड'लेण्ड fighter, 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 fighter. बारहुंखा माब्ला फैयो, अखा बांखा माब्ला फैयो, बारहुंखा माब्ला फैयो, आंथ' मिथिया। अखा बांखा माब्ला फैयो, नोंबोथ' मिथिया जिउआ। आं सासे बड'लेण्ड fighter, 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 fighter. आं सासे बड'लेण्ड fighter, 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 fighter. बारहुंखा माब्ला फैयो। भिडिअनि फुटेजाव नुखाबाय, जोबोद एक्सपार्ट। जों मालाबाबो जों खोनायाखै जोंनि बर'नि फिल्म बानायग्रा फिल्म इन्डास्ट्रिनि गेदेरमा दैदेनगिरिफोरखौ जों हांख्रायनाय जों खोनायाखै। जेसिबि सालायनाय, बारला बुरला मोसानाय मोनफ्रोमबो फाव फेसन जोबोद एक्सपार्ट। माखासे जोंनि बर'नि फिल्म बानायगिरि गेदेरमा दैदेनगिरिफ्रा बिथांमोनखौ हांख्रायोबा जाय भिडिअ खेबगिरि बिथांमोना गले गले रिपिट खालायनांगौ प्रयजन गैया। जोबोद एक्सपार्ट। गुबुन रायजोआव थानानै जेसिबि सालायनाय, मोसानाय, बारला बुरला बर'नि जानानै थांनाय माखासे जारिमिनफोरखौ गावनि न'खराव बिफा फिसाजो बिमा जोंनि बर'नि माखासे फाव फेसन मोसानाय गावजों गाव एना एनि आरो माखासे शर्ट मुभि गावनि न'खरावनो बानायनानै बिथांमोना जोबोद एक्सपार्ट। गुबुन रायजोआव थानानै जोंनि बर'नि माखासे शर्ट मुभि जोबोद नायथावथाव। नाथाय जों मालाबाबो जोंनि बर'नि फिल्म दिहुनगिरि जाय गेदेरमा बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जों खोनायाखै। बिथांमोनखौ हांख्रायोबा जोबोद मोजां माखासे एक्टिंफोरखौ आरो माखासे फाव फेसनफोरखौ जोबोद रोंखा राखा मानसिखौ लेंहरोबा हांख्रायोबा मोजां जागोन। आंनि गारिया एक्सिडेन्ट जानानै सेस आरो मानसियाबो नायदों माबायदि। इसोरनि अननायाव आं जेने थेने बासिबाय आरो आंनि लोगोआ दैथुमा सालायदोंमोन, बेबो जेने थेने इसोरनि अननायाव बासिबाय। भिडिअनि फुटेजाव नुबाय जोबोद गिथावना जाब्रबथाय। फुंबिलि समाव जानो हागौ, गेदेरमा रायजो राजाफोरनि खामानि मावनो थांनायाव जानो हागौ। मानो होनोबा बेसेबांबा समनिफ्रायनो फंबाय प्रकाशआ गेदेरमा रायजो राजाफोरनि खामानि मावबोबाय थादों आरो अराय सम खामानि मावलांबाय थानो हाथों। बे गिथावना जाब्रबथायनिफ्राय इसोरनि अननायाव जेबो हानि जायासै। आंनि गोसो गोरबोनिफ्राय जोबोद बे जाब्रबथायखौ नुनानै गिखांनाय मोन्दों आरो जाहाथे फंबाय प्रकाशनि देहा मोदोमाव जेबो हानि दाजाथों आरो अराय सम उननि समाव गेदेरमा रायजो राजाफोरनि खामानि मावलांबाय थानो हाथों। जेरै खामानि मावबोबाय थादों गेदेरमा रायजो राजाफोरनि, बेबायदि मावलांबाय थानो इसोरा जाहाथे लामा होलांबाय थायो। बे गिथावना जाब्रबथायनिफ्राय इसोरनि अननायाव जेबो हानि जायासै। जोबोद गोसोआव गोजोननाय मोन्दों। गुफुर हालामाव जोनोम मोननाय फंबाय प्रकाशआ आंनि जायगायावनो जोनोम मोननाय, अराय सम गेदेरमा रायजो राजाफोरनि खामानि मावलांबाय थानो हाथों। बे गिथावना जाब्रबथायनिफ्राय जेरै इसोरनि हेफाजाब मददआव जेबो हानि जायासै, जाहाथे उननि समाव बेबायदि खैफोद गिथावना जाब्रबथाय दाजाथों। जेरै रायजो राजाफोरनि खामानि मावबाय थादों बेबायदि खामानि मावलांबाय थानो इसोरा जाहाथे लामा दिन्थिलांबाय थायो आरो फंबाय प्रकाशनि बे समाजनि खामानि मावलांनायाव जाहाथे इसोरा हेफाजाब मदद होयो। आंनि गोसो गोरबोनिफ्राय फंबाय प्रकाशनिसिम अराय समनि थाखाय खामानि मावलांबाय थानो हाथों इसोरनि सायाव आं आर'ज गाबो।